हेलौ रायजो राजा नोंथांफोरनो दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय नै मैथा खावब्लाया नै थांखु नागासिनो खैबाथा थांखु जायो नोङो सानसेयाव? आङो आं जायो खोमा आङो बिदिनो खनबेसे सानसेयावथ' बुंनो हायालै 20 बार 25 बार जायो आइया थैस हथात जामारो जासानो सोंखा मा एसे थांखु जायैनो एसे हाथायफ्रा माराम जाजोब्बाय आरो सासे दंबावोसो नै थांखु मास्टार थांखु जाग्राखौ हगारना जागोन बे भिडिअ सोर सोर थांखु जायो आरो नै बेबो सासे डेन्जार जाखायो थांखुखौ आरो नै बेथ' डेन्जारसो सामफ्रामबो जायो बियो खनबेसे फैयो सानसेयाव 20 बारसो जायोना एकदम हाबलाय ओंखारलाय एन्जर बायदि खुसुर खासार जाफैबाय थायो दोनबाय दै रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ जोब्बाय हा दोनबाय।